दिनैनि बे खौरां मेलाव नुजाथिफैनो हानाय गासै पर्टेल चेनेलनि नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। बर'दिन ख्रिस्टमास सोलिबाय थादों। बेनि थाखाय ख्रिस्ट' फोथायारि नोंथांमोन गासैनोबो दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों सिसिबाया नोंथांमोननो मोजां हामलायनाय अननाय जासिग्रोनाय जाबाय। साननैसोनि उनाव आरोबाव गोदान बोसोर इंराजिनि गोदान बोसोरा फैबाय थादों। बिनि थाखायबो गासै बर'लेण्ड आरो आसामनि रायजो राजाफोरनो आङो आंनि गोरबोनि अननायखौ सिसिबाइनिफ्राय जासिग्रोनाय जाबाय। दिनै बे खौरां मेलखौ लिंनायनि मोनसे गिदिर जाहोन दं। बेनो जाबाय थांनाय 24 तारिख बेलस्रियाव मोनसे गिदिर जाथाय जानानै थांदों। बे जाथायाव जोबोद दुखुनांथावना रोखोमै जोंनि सिसिबाइनि सासे मिरुनि नेहाथारि बि नायजाब एलियास अदिप नार्जारिनि सायाव मोनसे गाग्लोबनाय जाथाय सोमजिलांदों। बे गाग्लोबनायाव दिनै जों स्पष्ट भाबै जोङो दिनै मिथिनानै मोनदों। बे गाग्लोबनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बिथांमोना बे खामानिखौ मावो। बेलस्रिनि मोनसे जौगाफुर आरो खाथिनि खनाफुर होननाय मोनसे गामियाव बिथाङा आलासि जाफैदोंसोमोन। ओंखामल'सो जाखांनायनि उनावनो लोब लोब गासै 30 सासो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बबेनिफ्राय फैदों मिथिनो मोना बिथांमोना बेखौ एटेक खालामो। खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो आं प्रेस बिबुंथि मोनसे होनानै दोनदोंमोन। बिनि उनाव डिटेल्स बिजिरनानै मोनबाय जे बे मोनसे एटेकआ दिनै एकदम प्रि प्लान खालामनानै बिथांमोना बेखौ एटेक खालामदों। बे सानखा हनखा प्रि प्लान खामानिखौ बिसोर मावदों। मानो होननानै बुङोब्ला बे गाग्लोबनायाव दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टनि 6-7थासो आनसलिकआ बेवहाय इनभल्भ इनक्लुडिं डिस्ट्रिक्ट एक्स प्रेसिडेन्ट आरो जेनेरेल सेक्रेटारिया डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिया बेवहाय इनभल्भ दं। भालुकपुं आनसलिक, बातासिपुर आनसलिक, सा धेकियाजुलि आनसलिक, बेलस्रि आनसलिक आरो दिनै बेबादिनो गोबां राङापारा आनसलिक बिथांमोना खेबसे लागैनो ज' जानानै जि मोनसे खामानिखौ मावदों बेयो प्रि प्लान नङाब्ला खबर मोनब्रबनायनि उनाव बेयो जाब्रथाय मोनब्ला बेबायदिहाय बिथांमोना मोनसे मास मोनसे गेदारिं खालामनानै बेबायदि एटेक खालामनायनि खुनु सम्भाबना जाया। बेनिखायनो जों बेखौ प्रि प्लान एटेक होननानै बुंनो लादों। दिनै सोरबाया बेखौ मा सानदों मिथिया, दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मा होननानै लादों मिथिया, खिन्थु दिनै एनडिबि एक्स एनडिबिफ्रा आरो स्पेसियेलि कोअर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशन सिसिबाइ अफ एक्स एनडिपिआ बेखौ गोरलै लायाखै। आरो आं जायफोर बिथांमोना दिनै बे
गाग्लोबनायाव बिथांमोना लोब्बा दं, बिथांमोनाबो बे जाथायखौ गोरलैयै लानाङा होननानै आं दिनै प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे सोंथि सिखारदों दिनै मा खारननि थाखाय, मा दायनि थाखाय दिनै मिरुनि सिसिबाइ अफ एक्स-एन-डि-पिनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ गाग्लोबखो। बिथांनि मुङा बिनायजाब अदिप नार्जारी। बिथाङा दिनै मा दाय दंमोन, मानो बिथांमोना गाग्लोबखो, बिनि दिनै बिथांमोना बे जाथायनि सायाव क्लियार मोनसे दिनै बिथांमोना बुंनांगौ। रायजो राजाफ्रा दिनै मिथिनांगौ, सिसिबिआ दिनै मिथिनांगोन। बेखौ जों दिनै दाबि खालामदों। जों गासैबो मिथिखायो जे जोंनि एकर्डनि उनाव, गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्डनि उनाव दासिमबो जोंनि बर'फोरनि गेजेराव खुनु दिना सान्थि बेखौ जों दिनै नुनो मोनाखै। गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै सान्थि जाबाय होननानै बुंदों। बिथांमोना सानफ्रोमबो डिमान्ड खालामदों बे बिटिआरआवलायनो गुलि गरसेबो बेरलिया, सान्थियै गासैबो जाति जनगोष्ठिया रायजो जानो दिनै खाबु मोनदों। एनडिपिफोरखौबो दिनै बुंबाय थादों बिथांमोना एकर्डनि उनाव बिथांमोना न'आव फैनानै सान्थि, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिफा मोनजों न'आवनो थानानै दिनै सान्थि रायजो जानो मोनबाय। दिनै जोङो सान्थियाव दंमारो नामा? एनडिपिआ सान्थियाव दंमारो नामा? जोंथ' दिनै बुंगोन जे एकर्ड जि मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय, बे गोजोन गोरोबथाया गोरोबथाखौ लानानै दिनै एनडिपिआ खुनु दिनै सान्थियाव गैया। खारन बे एनडिपिआ दिनै बे एकर्डनि गेजेरजों जेबो मोनाखै, जेबो जायाखै। दिनै सरकारा, इउपिपिएलनि सरकारा दिनै एनडिपिफोरनो जेबो मावनानै होआखै। जोंहा दासिमबो जोंहा मोनसे साननाय फैदों जे जों 34 बोसोर एनडिपिआ आखाइ हाथियार लानानै सोमावसारदों। जोंहा गिदिर मोनसे थांखि दङमोन। बे स्ट्रागोलाव दिनै गोबां दिनै मानसि थैबाय, रायजो राजाफ्रा दुखु खस्थ' मोनबाय, बेंगुरा जानानै थाबाय, दासिमबो जेलावनो दं। जेलनिफ्राय मानसि गबोयो। एनडिपिआ दाबो एनडिपि होननानै एनडिपि केडारफ्रा दिनै दाबो स्वीकृति मोनै, एनडिपिफ्रा दाबो खुनु मोनसे अनसुंथाइ मोनै, मार्टियार्सफोरनि अनसुंथाइनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै एप्रुभ सिमहालागै, केडार एप्रुभ सिमहालागै जेबो खालामनानै होनो हायाखै। बबे समाव मावगोन, बबे समाव जागोन, जों बेखौ बुंस'नो हाया। दा बेबायदि समाव आरो जि एकर्डआ दिनै एनडिपिजों जादोंमोन, 15 बोसोर भारत सरकारा एपइन्टमेन्ट होनाय इन्टारल'कुटरजों दिनै 15 बोसोर सावरायनायनि उनाव जोंजोंनो जानो गोनां एकर्डआ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों हाइजेक खालामजानाय। बिथांमोना दिनै बेबायदि फारि फारियै एनडिपि जि मोन्थाय, बे मोन्थायफोरखौ दिनै खोमाजोब्बाय, जेबो मावनानै होनो हायाखै। आरो दिनै बेबायदि समाव बेबायदि मोनसे गुदुं मोनसे थासारिनि गेजेराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआनो दिनै धेकियाजुलियाव बेलसिरियाव दिनै जोंनि सासे सोद्रोमाखौ दिनै बिथांमोना मोदोमारि साजा होबाय, दिनै बुग्लिबाय। आरो जि रोखोमै बिथांमोना बहाय बेबायदि बुदों, बिथांमोनाथ' सोङा हवा, बिथांमोना बुफैदों, जोदों सौदों, फ्लाइं किक होलायनानै दिनै बिथांमोना आक्रमन खालामदों, मबाइल सिफायना होबाय। दा बेफोरबायदि एक्टिभिटि, बेखौ जुदि नायोब्ला, जों बिजिरोब्ला, बेयो मोनसे माने टेरराइज खालामनाय जादों। बेयो मोनसे गिलु बालु एकदम प्रि प्लान खालामनानै सानै हयै खामानि मावनाय
आरो दिनै बे खामानिनि गेजेरजों दिनै बिथाङा जुदि बेखिनि समाव जुदि पुलिसा फैयामोनब्ला पुलिसा दिनै बासायफैयामोनब्ला किन्तु बिथाङा जिउनि खहा जागौमोन बे जायगायाव दिनै असान्ति जागौमोन दिनै बिथांखौ आरोबाव पुलिसा फैनायखौबो दिनै एबसुआ गावसोरनो लेंहरनानै होनायनि मोनसे उद्देश्यआनो जाबाय जे बेखौ बुग्लिनानै जेलाव हरनांगौ बेबायदि थांखिसिमहालागै दिनै खालामनाय बे जाथाया प्रि प्लान आरो दिनै एनडिबि CCBI क'अर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन बे आफादा कन्डेम खालामो सोंखारियो आरो डिमान्ड खालामदों जे बिथांमोना बेबायदि खामानि मावनायखौ दिनै रायजोफोरनि सिगाङाव दिनै मिडियानि गेजेरजोंब्लाबो बिथांमोना बेखौ खैफोद होनांगौ निमाहा बिनांगौ आरो दिनै जों बुंदों बे खामानिखौ दिनै बिथांमोना गोरलै लानो हागौ दिनै एनडिबि एक्स एनडिपिआ बेखौ गोरलै लानो हाया दिनै सासे जेनेरेल सेक्रेटारिखौ दिनै साजा होनाय मिन्स बुनानै जेलाव हरनो नागिरलायनाय बेबायदि मोनसे थांखि दिनै बे थांखिया दिनै सासेल' एनडिबिनि मोदोमाव नांदों बे नङा गासैबो एक्स एनडिबि बिथांमोना बेनि सायाव दिनै बिसार खालामगोन सानगोन आरो जोङो बे अयनाय बे अत्याचार बे मोनसे आखुखौ जों दिनै गनायनो हाया आरो बिथांमोना क्षमा बिनांगौ आरो रायजो राजाफोरनो बिनि फिन जाथायखौ दिनै बिनि जाहोनखौ बुंफ्लंना होनांगौ जों मिथियो एकर्डनि उनाव दिनै बोसोरथाम जालांबाय जोंनि एनडिबिआ दासिम जेबो मोनाखै जेबो खालामनानै होआखै बेबायदि अबस्थायाव दिनै दफा मथे एक्सटेनसन जानायनि बाथ्रा दिनै दङमोन सानजाहा मोनसे गिलु बालु थासारि गिलु बालु मोनसे सोंथि सिखारदों जोंनि सानजाहा एरिया एक्सटेनसन जागोन ना जाया जोंनि बे गिदिर मोनसे दाबिमोन जे एक्सटेनसन जानांगौ एक्सटेनसना जाथारनांगौ जोंनि मोनसे दाबिमोन किन्तु दिनै बे एक्सटेनसन जानायनि खुनु मोनसे दिनै सरकारा इनिसियेटिभ लायाखै आरो जागोन ना जाया जों बेखौ दिनैसिमहालागै जों दिनै कनफार्म दा बेफोरखौ लानानै दिनै सानजानि रायजो राजाफ्रा बिराद मोनसे गुदुं दुंहावहाव दिनै परिस्थितियाव दंबाय थायो बाथ्राया सिम्पोल जे मोनफ्रोमबो आन्दलनाव दिनै सानजाथिंनि सनितपुर गहपुर धेमाजि गासैबो दिनै सेक्रिफाइस खालामो दिनै जिउ दान दिनै बिथांमोना सान हर खामानि मावो लोब लोब ओंखारबोदों दिनै जेब्लाबो बिथांमोनखौ थगायबोदों आरो दिनैबो दासिमबो बेबादि मोनसे थासारि जाबाय थादों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा एक्सटेनसन खालामनो हागोन होननानै थगायबाय थादों व्हेरास दिनै बै ओनसोला जे एक्सटेनसन जागोन खुनु मोनसे घटना गैया खारन दिनै आसाम सरकारा बिराद मोनसे स्पष्ट धारना आरो बुंखादों गामि मोनसे हाबनाय जानाय नङा दिनै बे मोनसे रोखा फोरमान आरो दिनै कमिसनाथ' बय थांखायासै कमिसना जेबो मावैनि गेजेरावनो आसाम सरकारनिफ्राय BKWSC आव बे सनितपुर आरो बिश्वनाथ सारियालिनि बेसेबां गामि दं बेखौ दिनै सालिजारि खालामनानै सार्भे खालामनानै BKWSC आव सोनायनिसो दिनै नटिफिकेसन अफिसियेल नटिफिकेसन ओंखारखाबाय बिनि उनाव मा फोरमान दंबावो जे मा गोहोजों मा जाहोनखौ लानानै दिनै सानजाहा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टसिमहालागै बिटिआरआ एक्सटेनसन जागोन होननानै माबोरै दिनै क्लेम खालामबाय थादों दा बेफोरबादि जेंनाखौ दिनै रायलायनो जोंजों रायलायनो दिनै
नाजाबाय थादों सनितपुरनि रायजो राजाफ्रा दिनै अदिप बिथांखौबो दाखालि 24 तारिखआव रायलायनो होननानै खबर हरदोंमोन आरो रायलायनायबो जागौमोन खारन जेबो समाधान गैया दिनै बेबायदि सोंथिनि फिननाय गैया बेबायदि फिननायखौ दिनै बिथांमोननो नांगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु थगायबाय थादों मा जामारदों आसलथे एक्सटेनसन जागोन ना जाया बेखौ दिनै मिथिनो बिथांमोनाबो गोनो गोथो जानानै दं बेनिखायनो रायलायबाय थानाय जादों दिनै जोङो